गंसे देखायनांगोन आं बेरायनो बे गावस्रानोसै मालाय सागादों आदा बे नानाय जायगायाव सागाबाय दा रायज्लायनोसै आरो अदालगुरियाव दंफैयो नै लाइना बिराद गोलाव जाबाय मैया हेल' लोगोफोर नोंथांमोनहा अजानि सोमोन्दै सोंहरबाय थादोंमोन नङा होनबा अजाया बहाय दंहैयो अजायाथ' दा ओरैजायसो दंहैयो उदालगुरिथिंसो दंहैयो आरोना बियो माने आंबो फन खालामनाय जायाखै दासान्दि सासे लोगोनाव सोंहरदोंमोन आङो दा उदालगुरियावनो दं बियो होनना बुङो आरोना बियो बिथाङा फैफिनगोन एसे सप्तासेसो थाबावनो हागौ आरो ओरैजाय बिनि उनाव फैफिननो हागौ आरो ओरैजाय नङा होनबा नोंथांमोनहा खबर लानो गोसोबा नैबे नाम्बाराव स्क्रिनाव नाम्बार होनायाव कल खालामनानै सोंहरबानो जाबाय आरोना गावनावनो नोंथांमोनहा गोबाङानो सोंहरदो आरोना जाखो नाला नामा होला नामा नोंथांमोनहा मुलिखौ नांगौबा सासे लोगोनियावनो दङ आरोना आं बिनि नाम्बारखौबो स्क्रिनाव होना होगोन बेवहायनो नांगौबा नोंथांमोनहा कल खालामनानै बिथांजों लोगो हमलायनानै लायनो हागोन आरोना बिथांनियावहाय दा नै बार बारदों बिरादनो मोजां खोनाया आरोना नोंथांमोनहा कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो आं कमेन्ट बेबायदिब्ला नै जोंहा उदालगुरियाव जागायजेनबायानो फुंनिफ्रायनो जागायबाय नाग्राखौ बे नैबे आबै होदो नै उदालगुरि सिङाव थानाय कर्ट अफिस सेरावहाय जों दङ आरोना फैनानै लोगो हमफैनो हागोन बयबो जागायबायानो उदालगुरियाव दंफैयो लाइन बिराद गोलाव जाबाय नै नै आदायाबो फैदों जोंनाथ' थानांसिगोन माथो मोदाय बायदि हामबाय सेर गंसे देखायनांगोन आं बेरायनो बे गावस्रानोसै मालाय सागादों आदा बे नानाय जायगायाव सागाबाय दा रायज्लायनोसै आरो अदालगुरियाव दंफैयो नै लाइना बिराद गोलाव जाबाय मैयानिफ्रायनो सोरबा सोरबा तेजपुर राङापारा कार्बि आंलं गासिबो फैगासिनो दं आरो फाख्रिगुरि उदालगुरि फाख्रिगुरि नै आदाया पेरालाइसिस जानायमोन खोमा ना फैबाय जागायबाय आरोना नै फुंनिफ्रायनो Sebelah susuk, apa susuk lah susuk. Halo. Oh. Sakaban nanti kau. Biar nanti berat dihidup jalan nunggu, Udaलगुरियाव. Udaलगुरियाव दंफैयो जोङो सेरफांगुरि गामियाव बिराद मानसि नै रायजोफोर उदालगुरियाव जायगायानो थोला आरोना राङापारा तेजपुर कार्बि आंलंनिफ्राय बिराद गोजान गोजाननि मानसि दंफैयो नै जार मानसि आरोना उदालगुरियाव बिराद मानसि जाबाय